हेल' एभ्रिवान जों दायो नै मेला नायनो फैदों आरोना उदालगुरि टाउनावनो जादों ओमफ्राय बिराद गोबावानो जाबायमोन आरो मेला जानाया दिनैसो फैनो सोलाबबाय जोंहा फैनोलाय सानबाय थादोंमोन ओमफ्राय बिदिनो मिलाया टाइमानो ओमफ्राय दिनैसो फैबाय आब' आं सुप्रिया साथामजों फैबाय आरो जोङो दायो दसे नायनानै थांनोसै मानसियालाय बिराद जादों आरो जानायालाय ओमफ्राय जोंथ' गाखोनोबो हाया नायनोसै आरो मालाय गाखोनायफोरखौ दसे बेरायनोसै ओमफ्राय थांनोसै जोंबो 아유, दिनैसो लोगो मोनदों आब'खौ दहाय रायखांदोंसोमोन नोंखौ रायखांदों ini asan naik nih bu ya bu, naik kan? Nabi lihat dong mau mun lahai bi bajko, mun naik ke landang. Rani, naik lah usai.
गानखासै आं होनदों आरो बै दसेल' गानगोन गुरैथार गुरै नङा ओरै फुवारनानैसो सोनांगौ बेलेगखौ नायलायना एखे गोजा बायोसो खांख्राइफोरा खानबोद' आरो नैबेखौनो लाबाय आंहा मालाखौ गानखाबायबो माबायदिया बुस्थुआ आयदि हाब नङा उनथिंनो सोदों लंपेन्ट नायग्रोदो दुसखौ खमायजाया कुर्ताया बेसेबांथाय बे बेसेबां गानगौमोन दानिया हा गथ'फ्रा हनै गेलेदों मा बायनो जेबो बाया नै जोंहा मेलायाव फैदोंहाय माबा गस्लासो नायफैलायबाय मोजांसो कालारा मिलायगोन दे दुइस'खा आरो लांनांगोन आंहाबो नै बेखौ मोजां नुदों माबायदि नुदों मोजां नुदों जोङो बेखौनो लानोसै नागिरलाय बेखौला र' प्लाज' बायनो नागिरदोंहाय मालाय प्लाज' लंपेन्ट नागिरगासिनो हाय बल' हा आयै बेखौसो गानथारगौमोन आङो आयै मानसि समायना नै सिखार गोजा जांलाब मोजां नुदों फैयाबोहाय सोंनोबो
ओरैजालाय गोजानाव थांलाय मोजांथार दे जिनो राव उनायसि मोजांखा खेबलाय जोंखौ जाबाय मोजां मोनना मोनाखै गरम जाथारगोन दां गरमथ' आरो गरमालाय माथो गोबासो Kau kan nenek baca bener, kan nenek dia, macam kan nenek sih mulai, kan nenek, mulai mana? Oh no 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 no! এতিয়া এটা প্ৰকৃতিত ভালকে অলপ যে ঢিলাও হয় নহয় চিলনি কৰিব দৰকাৰ নাই ফিটা থাকে ন তাত মানে দিলে सनानि आस्थाम सोबाय एसे मोजांखा खलि दियक बख दियक आयै नै फिसा फिसा देबा एसे मोजां जि मोजां मोजांथार बे पार्पल बिलाइ पार्पल मालाय खेवलाय सोमलेले मेरु पार्पल ब्राउन कालार आदा এখন লাগে বেশি মানে लानसि दायखौनो 100 गथा दं बाहाय सिना मोननायनि रानी नायासो गाननायमा न गाननायलाय दे देखाय दे थिखोफिनलाय आखाइखौ थिखोफिन दे न' आं गानहो मोसा नङा ने थांसै लोगोफोर बाय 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 नुदों थांफिनसै जोंहा बाय बाय